एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया मंगलाजरायाव दावबायफैदों। क'क्राझार जिल्लानि परबजरा मुखुमानि सिङाव थानाय मंगलाजरा नब्लाङाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया दिनै नुजाथि फैना मंगलाजरानि रायजो राजाफोरजों मोजां सावरायलायो। मख'नो गोनांदि दिनै गुबुन गुबुन दोलोनि सा 20 सोद्रोमाफोरा इउपिपिएल हानजायाव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। एनडिएनि बिजाथि महरै फोसावजाखांनायनि उनाव जोंनि एनडिएनि दोलो जेरैहाय इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि बिनि मावथि कार्यकर्ताफोरखौ जायगा जायगा थांनानै लोगो हमहैनाय, पाब्लिकफोरखौ लोगो हमनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। दिनैबो मंगलाजरायाव बे एखे हाबाफारिनिनो बाहागो हिसाबै आं बाव फैदों। फैनानै जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 7 मे थारिखआव बिसायख'थिया जागोन बेखौल' नेनानै दङ। एनडिए हिसाबै जों दिनै जिबायदि मजबुत अबस्थायाव दङ बे निस्सय जोंनो मोजां मोनसे फिथाइ होगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। जोङो एनडिए हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ। एनडिए हिसाबै बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि साधारन पाब्लिकनिफ्राय लानानै जिखिनि जौगानो हाबाफारि मावदों बे हाबाफारि मावनायाव दिनै मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा सरकारि आसनिजों निस्सय बेनिफिट जादों। आरो नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जिथु मोनसे समाव बिराद मोनसे दुं हाव थासारिमोन, बे थासारिया दिनै प्रमद बर' बिथां सरकार दाखांनायनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार जाखांनायनि उनाव दिनै बिटिआरजों लोगोसे सारा आसामावनो दिनै आन्दलननि परिबेस गैलिया, दिनै बन्धनि परिबेस गैलिया, दिनै मा जाबाय गोजोन खौसेथिनि थासारि फैबाय, बिदा फंबाय सानलायनायनि थासारि फैबाय। दा बे बेलायाव रायजो राजाफ्रा दिनै नैबे सरकारनि प्रति जोबोद मोनसे अनसायनाय, बे सरकारनि खाथियाव दिनै रायजो राजाया दङ आरो बे सरकारनिफ्राय रायजो राजाफ्रा जोबोद माबा माबि मोननो आरोबाव नेनानै दङ। दा बे बेलायाव जों नुदों जे 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं। दा बेखायनो नों जेखौ बुंदों जे मोननै राजखान्थि दोलो बे फेक्टर जागोन नामा, दा फेक्टरनि खोथायानो बाव फैया। मानोना जोङो 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोजों माबा मोनसे फेर मारिबावनांगौ होननानै आं साना। बेखौनो दिनैहाय बिजाथि महरै गसंदों आरो फैनानैबो नुबाय आरो सिगाङावबो आं फैबाय थाखायोमोन। दा बेयाव नुदों जे परबजरा ओनसोला बिराद मोनसे नेग्लेक्ट खालामजानाय बायदि मोनसे थासारियाव दंमोन। आरो बेयाव मा जे बबेबा ओनसोला नोङो बिलासिपारा, बबेबा गौरिपुर बेबायदिजों नोङो बोनजानानै दंमोन समस्ति हिसाबै। आरो बैनि हयथ' जायफोर एमएलए महरै दंमोन बा एमपि महरै दंमोन बिथांमोनाबो नायस'फैनो हायामोन। खिन्थु दिनैहाय गोदानै नोङो समस्ति दाफामनायनि उनाव बे परबजरा समस्तियाव बे हाबबाय। जोङो इयुनाव जोंनि बायदियै जोङो बिजाथि सायख'नानै लागोन आरो बेबायदिनो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जों सायख'नानै लागोन। दा नुबाय जे नैबाव लामा सामाया जोबोद गोग्लैसोनाय, खिन्थु दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा सुक्तिनि माखासे दफाफोरखौ दिनै बे ओनसोलाव हरदों। जेरैहाय पलिटेकनिक बे परबजरा ओनसोलाव जाफैबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि 6.3 दहायजों दिनैहाय नोङो टिपकाइ कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। आरो बेबायदिनो दिनै आयुष हस्पिटाल फैबाय। आरोबाव माबा माबि जोंहा लाबोबावनांगौ दङ। दा लामा सामायाबो निस्सयखै फैबाय थानाय समाव आं एमपि महरै देरहाखांनायनि उनाव भारत सरकारनि गेजेरजों जिफोर लामाफोर बानायनो हायो, जिफोर आसनिफोर खालामनो हायो, बेखौ निस्सय नाजानाय जागोन आरो खोब खम समनि गेजेराव बे हाबाफारिफ्रा निस्सय मावफुंजागोन।